हेलो लोगोफोर खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना आंनि जिब सालायनायखौ नेगासिनो दंमोनदां ओमफ्राय दिनै नेनाया जोबसिगोन मानो होननानै बुङोबा आं दिनै जिब सालायनो नागिरदों लोगोफोर नायदो दिनै खामानि जानो नागिरबाय आरो मा ओमफ्राय दिनै खामानि जानायखायनो आं दख'नाखौ गानाखै लोगोफोर ओंखायनो आं गस्लासो गानदों मानो होननानै बुङोबा गुफुंना गासिबो जोलिया ड्राइ जोब ओंखायनो नङाबा आं दख'ना गानगौमोन तो चलो वीडियो को स्टार्ट करते हैं लेट्स गो दा मामिया पामिट खालामगासिनो पामिट माने आलाखाथारिखौ माबा मिक्सार मेसिनाव थांनांगौ नालाय बे आलाखाथारिया मिक्सार मेसिनाव नैबेजों ओरै फैगोन आलाखाथारिया ओरैसो थांगोन नालाय ओरै थांगोन आरो ओरै थांनानै ओमफ्राय बैयाव थांगोन बै जाबाय मिक्सार मेसिन बाहाय आलाखाथारिजों अन्थाइजों मिक्स खालामगोन लोगोफोर नैबेनो जाहैबाय आलाखाथारि दोनग्रा दा आलाखाथारि फैदों दा सोनायखौबो दिन्थिगोन आं नोंसिनो जोबजासिम नायलांबाय था मा जायो एबाराव आं स्टार्ट खालामसिगोन लोगोफोर
बेटारि लाबोयो ओमफ्राय बाहाय हिट होयो हिट होबाथाय आवलिनानै बिदि जायो नै दा बाहाय गगासिनो दा नैबाहाय दोनो आलखाटारखौ बे थेङाव गुवाराव नों आखाया दांबाथाय सिथाबजोबगोन बाहाय पाइपजों गयो मिक्सार जायिया गोलैयो बे मिक्सार गोलै जायैखौ गाहायाव खोलैनाय जायो गोजौनिफ्राय दा बेखौ सान्दिया हायनानै दस्रायाव गारहैगोन मिक्स खालामगोन बेखौ जोलै गोथांजों बे गोमोनजों मिक्स खालामगोन दायो नोंथांमोना नायनो हागोन नाय सालायबाय दै दं दै बाहाय दासो रेस्ट मोनबाय लोगोफोर दासो रेस्ट मोनबाय लोगोफोर मेंनाया हाम खालामनो आं जेसपि बोरायजों सालायनानै रेस्ट होबाबो थाङा जा लेजि जेसपि Nanyo nih nan masing na. Anyo.
आलु नांबायना थ' जोंना भिडिअ बेखिनिनोमोन आंना दिनैनि जिप सालायनाया आरो गाबोन सालायबावनांगौ खामानि दंबावो लोगोफोर दानिया बेखिनिनोमोन आंना भिडिअआ सल' एबाराव दोननाय जानोसै भिडिअखौ थ' मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंसोर आंनि हिन्दी चेनेलखौ नुवाखै खोमा SP बड' गार्ल्स आंनि हिन्दी चेनेला लोगोफोर नायबानो मोनगोन दानिया बिदाय लानोसै लोगोफोर बाय लोगोफोर